खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननिसिम मोनसे गोनां भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआव आं स्पेसियली रुपहि ओनसोलाव रायजो जानानै थानाय माखासे नखरनि थासारि बेनि सायाव सावरायनो नाजानाय जादों। आं दिनै रुपहि बाजाराव दङ। बाक्सा जिल्लानि सालबारि साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय रुपहि हालामाव मोनसे डेली मार्केट जायो। बे डेली मार्केटआव सानफ्रोमबो लैहोर लैहोर बर' आइजोफ्रा बावहाय मैगं थाइगंनिफ्राय लानानै बायदि किसिमनि मुवा बेसादफोरखौ बे डेली मार्केटआव सानफ्रोमबोनि बाजाराव फानफैयो आरो बावहाय दाब दाब जायगानिफ्राय थाजा थामहिनबा फ्रेश मैगं थाइगं फिथाइ सामथाइ लांनो थाखाय गोबां लैहोर लैहोर फैनायखौ जों नुनो मोनो। स्पेसियली बे रुपहि हालामा मोनसे खोब आबादारिजों बाया मोजोमा मावनानै जानाय मोनसे ओनसोल। बे ओनसोलाव रुपहि बाजारा बे ओनसोलनि रायजो राजाफोर थांना थानायाव गोबां बिफाव होबोगासिनो दङ। मानोना रुपहि बाजाराव सोरबा गैजारोङै सुबुंफ्रा एबा नखराव थाखा फैसा गैबाङि नखरनि मानसिफ्रा सोरबा थास' पेन्था, सोरबा खारदै, सोरबा मैगं फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै जेबो आइटेमनि मुवा बेसादखौ बे हाथाइसालियाव फानफैयो आरो गावनि नांनाय मुवा बेसादखौ फाननानै बिथांमोना सोरबाया माइरं लानानै थाङो, सोरबाया गथ' गथायनो बहि खलम गाननाय जोमनाय बायदिसिना मुवा बेसाद लानानै थांनायखौ जों नुनो मोनो। दा आङो सावगारियाव रुपहि बाजारनि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जादों। बे नुथायनिफ्राय नोंथांमोना बुजिनो हायोदि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबादि हालोदजों थांना दङ एबा जिउ खांबाय दं। बिनि थासारिखौ नैबे रुपहि बाजारनि बाजार थिलियाव हायाव जिरायनानै मैगं थाइगं फिथाइ सामथाइ बायदि मुवा बेसादफोरखौ फाननायनिफ्रायनो जों रोखा जानो हायो। बिथांमोना नखराव गावसोर मावनाय मैगं थाइगंनिफ्राय लानानै माइ दैसिम बिथांमोना बोथोरजों लोगोसे गोरोबफानानै गोबां फिथाइ सामथाइनि आबाद मावो, मैगं मावो, सोरबाया गाइखेर फानफैयो। बेफोरबायदिनो बिथांमोना गावसोरनि रांखान्थियारिखौ सुफुंनो थाखाय बा गावसोरनि आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय आरो नखरफोरखौ माबोरै मोजां रोखोमै दैदेनलांनो हायो बेफोर थाखा फैसाखौ बिथांमोना दिनै एसे गाबोन एसे सोरबाया सेभिं खालामनानै गिदिर बिजनेस मावनानैबो धोनि जानाय बे रुपहि बाजार थिलियाव नुनो मोनो। खायसे बेसेबांबा दुखु खस्थ' खालामनानै गिबि बुब्लियाव बिथांमोना बेफार फालांगिखौ खालामनायखौ जों नुनो मोनो। जायनि जाहोनाव बिथांमोना बिजनेसखौ फिसानिफ्राय मावनानै गेदेर थासारिसिम सफैनानै बिथांमोना दिनै गेदेर फालांगि मावनो हानाय नुथायखौबो जों बे बाजार थिलियाव नुनो मोनो। आरो उन्दैनिफ्रायनो बेफार मावनानै जायफ्रा गेदेर गोलाव जालांदों थामहिनबा गेदेर बिजनेस मावदों बिथांमोना उन्दैनिफ्राय एक्सपिरियेन्स लानायनि जाउनावनो बिथांमोना गोजौ थाखोनि जांख्लायाव सहैनानै सासे गेदेर बिजनेसमेन जानो हादों। बेनिखायनो जोङो फिसा बिला बिजनेस फालांगि मावनानैबो जों जोंनि जिउखौ गायसननो हायो। बेनिखायनो जोङो साननो नाङादि साख्रि बाख्रियाल' बेयो मोनसे जिउनि राहा होनना साननो नाङा। मानसिया जिउआव नाजायोब्ला गोबां आइटेमनि हाबा मावनानै जिउआव गावखौ गायसननो हायो। बेनिखायनो जिउआव मानसि जानो थाखाय जोङो नाजानाय थानांगोन, सहायनाय थानांगोन आरो नाजानाय थायोब्लानो नों जिउआव गासैखौबो जाफुंसार जानो हायो। दा नोंथांमोना नुबाय बे रुपहि हालामनि रायजो राजाफ्रा माबादि रायजो जायो आरो नोंथांमोना माब्लाबाफोर बाक्सा जिल्लानि सालबारि साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय रुपहि हालामाव फैयोब्ला नोंथांमोना रुपहि बाजाराव हाबगोन आरो रुपहि बाजारनि डेली मार्केटनि नुथाया ओरैबायदि समायना जायो। बावहाय स्पेसियली जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिनि सुबुं बिसानानो बांसिन आरो बावहाय जोंनि मानसिफ्रा बाजार थिलियाव
बायदि मुवा बेसाद फाननायनि जि सिनारि नुथाय बेयो खोब समायना जायो। बे सिनारिखौनो आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि जोहै दिन्थिनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।